केम्पनि सिङाव जोंना संनाय खावनाय दै बियो गेस नै जोंना फंबाया सामब्राम हालायबाय नै सामब्राम ओंख्रि होनोसै दाउजों सामब्रामखौ ओंख्रि जायो जों उफाय गैयाना आरो बेखौलाय सिनायो मा जिनिस बेयो मोजां सिनायनानै कमेन्टआव खिन्थाहर लुबैलाबाय ना दे बिराद गोथाव मोदोमखाबाय खिन्थु खुमब्राजों दाउजों बे नै खम गोथाव जागोन बेयो फेलथेब फेलथेब होनलायदों गोदौनाया माथो बेखौलाय सिनायो बे मा बुस्थु मोजां नायनानै मोजां सिनायनानै कमेन्टआव खोन्थाहरलाय डेन्जारसो बियो न'आव थांसै न'आव केम्पनिफ्राय न'आव थांसै गाखोबाय आवगायलांसै थांसै नायलांबाय थादो बाय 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 होबाय हाजोआव जर लगा के जायै लोङै फैबाय जोङो नै हाजो सायावनो दं सालायगासिनो थांसै माला सहैयो या ओंख्रियाबो बोरमा बिबु बोरमा खर' लगाय मोनदेरमोन ओमफ्राय दाउ बयलारजों खुमब्राजों जाबाय जायै लोङै दसे रेस्ट लानानै फैबाय नायलांबाय थादो हाजो नै बेबायदियानो गाज्रि लामाखौ बिदि बारस'नांगौ ना दारमास दिनै रागासो बेबायदिनो बे जायगायावबाथाय निसा जायो लामा बेबायदिनो गारि घरा सालायनायफ्रानो नायजाया एखेबारे जि टार्निं लामाफ्रा हाजोनि लामा फिसा खारदेर खुरदेर बारदेर बुरदेर खालामो बिराद निसा जाग्रा दङलै सेंग्रा सिख्लाफ्रानो फाग्लासो जायगाया नायलांबाय थादो लामाफ्राथ' एखेबारे नै बेबायदिनो गेद्दा गेद्दि खेंख्रा खेंख्रि गोजौ गाहाय माब्लाबा मानखोयो माब्लाबा ओंखारो नायलांबाय थादोल' नुलांबाय थाखागोन देखायलांजोबगोन आं जोंनि हेड क्वार्टारसिम बेसेबां थाङो मा नुयो गासिखौबो नायजोबलां स्किप खालामनाङा दे गासिखौबो नायलांजोब नैबे जों थाव सोग्रा दिफुमोन बारबाय थांगासिनो जोङो गारि गंथाम माखासेया थांबाय सिगाङावनो जायै लोङै ओंखारबोबायना जोङो केम्पनिफ्राय फिसाथार लामाया एकदम फिसा गारि गंनै एरायनांगौबाथाय बिराद थाना माना जायो लाखिथ'लायनांगौसो जारलाथार हाजोनि लामाना बावला गुवाहाटि मोनसै नै मोनहां जाबाय ओरै एसे टार्निं जाबावनानै ओंखारबानो मोनसिगोन मोनथारसै गुवाहाटि माने माबा 9 माइल ना 9 माइल होनो मोनबायानो टार्निं जाबानो बेनो 9 माइल नेशनेल हाइवे गाखोफैबाय 4 लेनाव बिनिफ्राय गुवाहाटि लाइनाव हाबबाय मा जायो खालि जाम एखे नायजाखाया माब्ला बारलांबावगोनथाय खालि जाम जोंनि साइडआल' जाम माखासे साइडआ खुला जाम खालि जाम एखेबारे जाम पुरा जाम खय घन्टादि लागोनथाय बारलांनो जाम खालि जाम सरायघाट ब्रिजआव ओरैबायदि जाम ब्रिज मोननैबो जाम आं दा गोदानजों फैगासिनो दं गोजामाबो जाम गोजामा जाम जानायनि थाखायनो गोदानजोंबो भर्ति जाम जोबनाय माब्ला बायगोन बे जामा बुंनो हाला
ओरैबायदि गाज्रि जाम झालुकबारिनिफ्राय सराइघाट ब्रिजआव नै आं गोदानजों फैदों लागा जाबाय दे दिनै डेन्जार जाम खिन्थु गुवाहाटीनि जाम ट्राफिक जाम खालि जाम ब्रिज गोदानाबो फुरा जाम नुबाय दा ब्रिज गोजामाबो फुरा जाम मा जाखो बुजिनो हाला सिगाङाव थांबासो जायगा स्पटआव मोनहैबासो मिथिसिगोन ट्राफिक जामनि थाखायनो बिराद लेट जाबाय जोङो दिनै जों थाग्रा बाराखिलिं होननायनिफ्राय जोङो मथा मथि 1टायाव ओंखारदोंमोन नै दा 2:30आनो जाबाय मथा मथि गुवाहाटी सिटि बारनायावनो 2.5 घन्टा लाबाय सान हाबनोसै फैनानै सान हाबलायथारनोसै नै दासो बङाइगाव डिस्ट्रिक्ट हाबबाय बरपेटा डिस्ट्रिक्ट बारनानै आं माने नोंसोरनो खोन्थारोङाखै माने जोङो शिलंनिफ्राय फैदों शिलंनिफ्राय फैनानै जों बाराखिलिङाव थाबाय बाराखिलिङाव जोङो संनानै खावनानै जायै लोङै ओंखारबोबाय माने शिलंआव जोंनि कम्पानिया मोनसे खामानि मोनदों जों बेखौ मावहैदोंमोन एसे गोबाव जाबायमोन मोनाफैथारबाय ने खोमसिलायफैबाय मोननोसै राफालदि मोननोसै बावला मोनथारनोसै खोमसि जाबायलै बोरैबा लाबा खोमसि नुयो फाइनालि सफैबाय जोंनि हेड अफिसाव सफैबाय नै बे रिथाव लाइट जोंनायानो जोंनि हेड अफिस सफैथारबाय दाना गारिखौबो दोनबावनांगौलै गारि दोननो जायगायानो गैया माथो जाबाय दे दाना थोन जाजोबखाबायलै बास फाइनालि जोङो केम्पआव सफैबाय नै जोंनि हेडक्वार्टाराव मथा मथि दा 7:30 जाबाय 1टानिफ्राय 7:30बाथ' 7.5 घन्टायानो लाबाय माथो बारे जाय हक भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ